एसे हायनारि आंनि मेगननि नोजोराव खनसे नुनायावनो गोसोआ आंनि थारैनो गलिलांबाय बोना लांबायनो आंनि बे गोसो गोरबो बावगोमाबाय आं नोंनि बे हायना महराव। दरसि गोसोखौ नों गोजोन होफै अननायनि लैथोआव नों लाना थांफै अखा जानानै नों सिगाब होफै सुदेम बार जानानै नों बिलिरलांफै जोनोमा खनसेल' जिउआबो मोनसेल' जुलियाबो नोंजोंल'। जोनोमा खनसेल' जिउआबो मोनसेल' जुलियाबो नोंजोंल'। गोरबो जाहारनि नों मासे दाउ मैना गोजोन होफैयो नों आंनि गोरबोआव अननायनि रैसुमै राव होना आंलाय नोंनि जाखाबाय नोंबो आंनि जाखाबाय